हाय लोगोफोर खुलुमबाय माबोरै दं दिनैनि व्लगा जागोन नाजों मैथाजों जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै yang biasa nalabai dayer tahu hobai biasa horbai beनिफ्राय आङो बानलुजों सामब्राम गुफुरजों देनानै लाखाबाय दा उनाव होगोन नाखौहाय आङो फ्राय खालामनानै लाखाबाय मोनजासे ओमफ्राय दा मैगंआबो आं हारसिंसो जागोन नालाय दायो आङो बानलुखौ होसिगोन बेनिफ्राय बानलुखौ होखांनानै मैथाखौ होसिगोन मैथाखौ एवनानै लानानै दै होगोन दै होनानै दसे गोदौ होनानै नाखौहाय होसिगोन नायलांबाय थादो आं माबायदि सङो दिनैनि मैथाजों नाजों संनाय मैगंखौ आरो मोनसे खोथा जायफोरा आंनि चेनेलखौ दायो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नुनो मोनो मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना हो अननानै सापर्ट खालाम दायो आङो मैगंआव दै होबाय बेनिफ्राय मैगंनि कालारखौ केमेरायावहाय गुनलेले नुदों मैगंखौ बोरैबा नुथारदो गुनलेले नुदों आरो ओमफ्राय जों नायनायावथ' मोजाङानो कालार गोनां ओमफ्राय बेयावहाय नाजों सबायजों संनाय दङ आं जाया नालाय बेयो आइमोननि ओमफ्राय आंनि मैगङा मैथाजों नाजों ओमफ्राय दा संगासिनो नै मैगङा गोदौबाय थादों नै कालारखौनो बोरैबा नुथारदों केमेरायाव ओरैनो कालार गोनांसो जि मोजां गोदौखादों नै कालारखौनो नुवाखै जि गोथाव जागोन बियो मैगङा दायो आं बेयाव नाखौ होसिगोन नाखौ होखांबाय ओमफ्राय आं बेखौ 5 मिनिटसो खोबनानै होमबानो जासिगोन नायाथ' मोनखानायसो नालाय नाय 5 मिनिट जाबाय ओमफ्राय जोंना मैगङा जासिगोन जि बोरैया नुखादों
खम गोथाव जागोन जानो mà giàu được nấy nữa mà giàu được ê vì con giàu đó ê nên là mà con giàu đấy xuất liên lần vì con giàu nào nhỉ xuất liên liền gần hả vì con nâng giàu nào nhỉ xuất liên liền gần hả xuất liên gần vì con giàu nào nhỉ anh mua đi bảy về liền còn cha yên nắng vậy mà giàu đi vì con hả mà nó giàu được đi chọn mà giàu được biết không? Chơi liền liền còn. Ai ăn mới được thôi nè. Bạn mini lại. Mini lại nhờ. Mini lại. Không mẹ bố con ăn được. Đang khui cái này này.